क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय सोनाब बाथाबारि थिलाफारा गामियाव खुंगा सेथि रुंसारि लाख्रि बर' बाहागि खुरमा संनाय सन्मिलन हाबाफारि खुंफुंदों। लाख्रि बर'नि बाहागि फोलेरफोरनि बानजायनायाव क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय सोनाब बाथाबारि थिलाफारा गामियाव सानसेनि हाबाफारिजों खुंगा सेथि रुंसारि लाख्रि बर' बाहागि खुरमा संनाय सन्मिलन हाबाफारि खुंफुंदों। बे हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै गिबियाव फिरफिला बिरहोनाय रुंसारि लाख्रि बर'नि फोलेरनि गेजेराव रुंसारि जालांनाय बिथांमोननि मुङै आलारि बाथि फोजोंनाय आरो बिबार बावनाय गाहाय सायनासालि बेखेवनाय बायदिनिफ्राय हाबाफारिया जागायजेनो। बेनि उनावनो गुबुन गुबुन जायगाफोरनिफ्राय सौफैनो हानाय लाख्रि बर'नि बाहागि फोलेरफोरनि सिनायथि लानाय आरो मोनसे गेवलां मेलबो जानानै थाङो। बे गेवलां मेलाव 200 बोसोरनि सिगांनिफ्रायनो दासिमाव लाख्रि बर'नि बाहागि खुरमा फोलेरफ्रा गुबुन गुबुन ओनसोलफोराव गोसारनानै थानायखौ फोलेर संनायनि सायाव गुवारै सावरायलायनाय जायो। बे बाहागि सन्मिलनखौ मानो खुंफुंनाय जाखो बेनि सोमोन्दै खुंफुं आफादनि आफादगिरि भबेश चन्द्र बसुमतारी आरो गाहाय नेहाथारि ध्रुब बसुमतारी आरो धेमाजि जिल्लानिफ्राय बाहागो लाफैनो हानाय बाहागि फोलेर थुब्राराम बसुमतारी बिथांमोना खौरांगिरिफोरनि सिगाङाव मा बुंदों फै बे समाव मिथिना लानि। थुब्राराम बसुमतारी आङो आगय आनडिभाइडेड लखिमपुर डिस्ट्रिक्टमोन, दा जोङो सेपारेट जानानै धेमाजि डिस्ट्रिक्ट जाहैबाय। जाति सन्मिलननि सोमोन्दै मा बुङो? जोंनि बे जाति सन्मिलननि सोमोन्दै सिगाङाव जोङो जेबो सानफेराखैमोनब्लाबो उनाव जोङो जोंनि बे थामोनथा बेवहाय थानाय जोंनिनो आदानि फिसाला भबेश बसुमतारी होननाया बेखौ बियो सानखांनानै बेफोर खौरांखौ जोंनो हरनाय जाहैदों। बेनिफ्राय आंनि जोनोमाबो बे थिलाफारायावनोमोन। आङो 1968आव बे गामिखौ आं नागारनानै ओजोंहाय धेमाजियाव थांनाय जादों। धेमाजिथ' नङामोन, बे समाव लखिमपुरमोन। बिनि उनाव दा सेपारेट जाबाय धेमाजि डिस्ट्रिक्ट। धेमाजि डिस्ट्रिक्टनि गगामुग हालामाव दं आङो। दा आं बेहाय फरायनाय समाव आङो 3 थाखोखौनो फरायदोंमोन। जों फरायनाय बिजाबा जादों मख'जानाय बालाब गासेमोन। दा बे मख'जानाय बालाब गासे बिजाबखौ गोबां सुबुङानो बुंनो रोङा। बहाय बर' मिडियाम फरायनानै आङो ओजोंहाय आसामिस मिडियामाव फरायहैनाय जाहैनानै दा बे खौरांखौ मोनबाय जोङो। खौरांखौ मोननाय लोगो लोगो जोंबो मोदोम गुदुं जाबाय। ओरैनो खुगाजों बुंलाय जायो उमुगा थुमुगा ओरै होननानै जोङो गोबां सिनायलायनाय जाहैदोंमोन। दाबो जों माखासे जोंनि खुरमा बाहागिफ्रा गोमानानै दं। आं दा एसे सं दानगासिनो दं। गोबांखौनो जों सं दानदोंब्लाबो हास्लाबजोबाखै, हरखाब जाहैबाय समा। बेनिखायनो जोङो सम लाबावगोन आरो नैथि खेबाव जुदि जोङो बे जोंनि बाहागि सन्मिलनखौ जुदि खुंनाय जायोब्ला निस्सय एरबावगोन होननानै आं मिजिं खालामो। आरो जोबोर गोजोननाय मोन्दों बे बाहागि सन्मिलनखौ खुंनायाव जों नुजाथिफैनो हानायनि थाखाय। जोंनि सिमेन्ट सापरिनिफ्राय माखासे गोबाङानो दंबावोमोन, बिथांमोना मोनसे उसुबिदानि जानानै फैनो हायाखिसै। थेवबो जों जि हायो जोंनि धेमाजिनिफ्राय जों सा 16 सोद्रोमाफ्रा बे बाहागि सन्मिलनाव जों बाहागो लाफैनो हानाय जादों। सेथि खेबनि थाखाय जे लाख्रि बर' जाति सन्मिलन बेखौ मानो लानो गोनां जाखो? बेखौ लानाय जाहोना जाबाय जों दा दाब दाब जायगायाव दङ जोंनि बंस'फ्रा। दा बे बंस'फोरखौ जों जाहाथे सिनायनो हायो, खौसे जानो हायो। बे गिबि खेब नैबे थिलाफारा पश्चिम बाथाबारि गामियाव गिबि खेबनि थाखाय जों बे लाख्रि बर'नि आरो लख्रि बर'नि बंस'फोरनि बाहागि सन्मिलनखौ खुंनाय जादों आरो। बबे ओनसोलनिफ्राय फैदों जाति? दा बे जोंनि गाहायैथ' बे थिलाफारानो जोंनि बंस'आ। दा जोंहा गोदो आबौ सुबिला गावनि फिसाफोरखौ लानानै गगामुग मिमाङाव रायजो जाहैदों। गगामुगनि माबायाव मा होनो उखुमाथियाव दा बेबायदि रायजो जाहैनायाव बिथांमोनाबो फोलेर एरहैबाय बाहागिया। दा बेखायनो जोंना बिनि फिसाला थुब्राराम बसुमतारीया गावनि हान्जाफोरखौ माने 16सा बाय बाहागिफोरखौ लाबोदों आरो बेनिफ्राय दंबावो जोंहा हगमाबिल बैयाव जोंहा आदा करुना कान्त रुंसारि जाबाय।
बिथांनि फोलेरफोर फैदों आरो बेनिफ्राय बिनि बिफाया जाबाय मनि महन बसुमतारीमोन। दा जोंनि बंस'आ जाहैबाय मा रुनाराम उनाराम धेमाराम सावनाराम बे बिदा फंबाय साब्रैया लाख्रि बर'नि फिसाफोरमोन आरो दा बिनि फिसाफ्रा जाहैबाय मा तुहबिल सुबिल बेबादिनो माबा बिनाराम आरो बेनिफ्राय मानिक भारत बेबादिनो फिसाफोरनि बे दालाय दासा जाबाय बे दिनैनि थुबुर जानाय बाहागि सन्मेलना। जों नुनो मोनदों सिगाङाव नोंथांमोननि टाइटेला बर'मोन दा बसुमतारी जाबाय माबोरै जाखो? बे समावहाय माने बाथ्राया ओरैबादि लादों बर'मोन नंगौ जेलानाखि बर'फ्रा म्लेच्छ होनजाबायदोंमोन ना बे म्लेच्छनिफ्राय उद्धार मोननो माबाया बर'खौ टाइटेलखौ सोलायनानै लानाय जादों आरो बे हजरत सिंहआ 1886 सनाव बिथाङा बेंगलाव बर' सोदोबखौ माने आबिस्कार खालामदों। बिनिफ्रायनो जोंहा बे खाजोना खांग्रा मण्डलफ्रा म्लेच्छनिफ्राय मेचनिफ्राय बर' टाइटेलखौ होनाय जादों आरो नोंथांमोना बे सनमिलनखौ उननि समावबो खुंलांनाय थांखि लादोंमोन? औ बे थांखिखौ जोङो लालांबाय थागोन। फैगौ बोसोराव जोङो आसा लादों इसोरा अनोब्ला बे जों दा गगामुग धेमाजि जिल्लानि गगामुग माबायाव खुंहैनो सानदों आरो जोंनि बंस'फ्रा सिमेन्ट सापरियावबो दङ आरो जों नुनो मोनदों नोंथांमोना मोनसे गेवलां मेलबो लाखिदों मा सावरायनो जागोन बे गेवलां मेलाव? बे गेवलां मेलाव लादों जोङो आलासि गाहाय आलासि लेंहरदों जोंनिनो बंस' आरो बेनिफ्राय क'क्राझार जिल्ला बारग' माने आफादगिरिमोन बर' थुनलाइ आफादनि बिथां बानेस्वर बसुमतारीखौबो हांख्रायहरदों मेल बेखेवगिरि आरो ओमफ्राय जोङो लाख्रि बर'नि बाहागि संनायनि बिजाबबो दिहुनदों बेखौबो बेखेवगोन आरो बेनिफ्राय बिथांमोन आलासिमोनहा बे लाख्रि बर'नि बंसाबलिखौ बोरै गोजोर लाखिनांगौ बोरै खौसेथि थानांगौ बोरै सान्थि थानांगौ बेफोरखौ माने बुंगोन आरो बेनि थांखिया बेनो ओमफ्राय जेसेबांनाखि जोङो बे जोंनि बाहागियाव धोरोम बासिया जासे माने जों ज' जादों बेवहाय माने सोरबा खृष्टान सोरबा सतसंगि सोरबा बाथौआरि दङ गोबां धोरोमनि मानसि दं खिन्थु बे धोरोमखौ लायालाबानो धोरोम बासिया जासे जों ज' जादों आरो मा हाबाफारि लादों नोंथांमोना? जोङो रुंसारि लाख्रि बर'नि जे सेथि खेब बाहागि सन्मिलन बेखौ जों दिनैहाय खुंनाय जादों सोनाब बाथाबारि पाठसालापारा गामियावहाय। दा जोंहा बाहाय गासैबो जों हांख्राय मथे दिनैहाय गासैबो जोंनि बाय बाहागिफ्रा सफैजोबदों आरो जों बेखौ फुंनि हाबाफारि मथे फिरफिला उरायहोनाय लादों आरो रुंसारिफोरनि जे मण्डप बेहाय बिबार बावनाय आरो जों मोनसे गेवलां मेल हाबा लानाय जादों। मानि थाखाय नोंथांमोना बे जाथि सन्मिलनखौ लानो गोनां जादों? जाथि सन्मिलनखौ जोङो गोदोनि जे बियायं सियायंफ्रा जुदा जाजोब्बाय गुबुन गुबुन जायगायाव थांजोब्बाय बेखौ जों जाहाथे खौसे सिनायथिलायनो हायो आरो इयुन जोलैफोरखौ जोङो जे बिमायं सियायंफोरखौ मिथिनो हायो बिनि सोमोन्दै जे जाथिया बा हारिया बा फोलेरा जे मजबुत जायो जों बिनि थाखाय बेखौ खुंनाय जादों। नुनो मोनदों नोंथांमोना सिगाङाव बर' टाइटेलमोन दा नाथाय बसुमतारी जाफैबाय माबोरै जाफैखो? थिग गोदो नंगौ सैथो माने बर' हारियानो बर' टाइटेलमोन दा बिनि उनावहाय एसामिसनि खोथा बर'नि खोथा अनेक फैदों जानो हागौ जों मिथिनायावहाय दा गोदोनि मानसिफोरा टाइटेला गासैबो बर'मोन बिनि उनावहाय जों गुबुन बसुमतारी नार्जारी बायदिसिनाया लासै लासै सोलायबोदों आरो बेवहाय धेमाजि मिमांनि दङ जोंहा ओरै पाटगाव ओरै दतमा आरो ओरै मा होनो सरायदाखा दादगारि भुटाननिफ्राय गासैबो जोंनि बाहागिफ्रा बाहाय जमा जाफैदों। गेवलां मेलाव मा सावरायनो थांखि लादों? जोङो गेवलां मेलाव जाहाथे जोंनि जे बाहागिफ्रा जाहाथे मजबुत जायो इयुनाव जाहाथे लेथेर फेथेर जाया अराय गोजोर जानानै थायो बेनि थाखाय जों बेखौ खुंनाय जादों।